Deng deng deng. Fibang deh, apa kalau malu? Sulah. Hello, आंनि जय नार्जारि YouTube चेनेलाव बयखौबो गोसो गोथारै बरायनाय लाग्रोनाय जाबाय आरो बेजों लोगोसे आङो दिनैहाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैगासिनो दङ खदाल लालायनानै फैगासिनो दङ नोंसोर अन्नानै नायलांनानै जाबाय आङो दायो थांगासिनो दं जाहैबाय माबायदि भिडिअ जागोन बियो नायलांनानै जाबाय हालुवानि खामानि आरोखि ना नायलांनानै जाबाय अब्ला आं भिडिअखौ जागायलांगासिनो दङ नोंसिनो देखायलांगोन नायलांनानै जाबाय अब्ला लामा थाबायगासिनो दङ दायो थांगासिनो दङ आं नोंसिनो देखायलांबाय थागोन दिनैहाय खदालनि खामानि आरोखि ना नै थांगासिनो दङ ससमा गोसोम हमनानै थांगासिनो दङ येस शुटिं नै नै ओरैबो आमाइमोन दङ फैद' आमाइ थांजोब्बाय आच्छा आरोबाव जों गामियाव नै गंगार गथ'फोर दंफैयो नै दा स्कुलाव थांगासिनो दङ जों गामिनि गंगारफोर नै वाव गामिनि लामाया बेफोरनोसै जाहैबाय नै जोंनि न'नि साहानि लामा आरोखि ना फैद' दङ दाबो नोंनि महरा आंनि गोसो गोरबोआव सना लोगोफोर दिनै जायगायाव आङो फाइनालि सफैबाय नै आङो आरो हालेवगासिनो दङ खामानिखौ आलि खोगासिनो दङ जाय फाराबारि जुजु जाजा आरोखि ना ओरैबायदि सान्दुं आरोखि ना आयु ओरैबायदि सान्दुं दायो आङो खदाल लानानै फैबाय नै ओरैबायदि जावख्रुबगोन आरोखि ना आङो नै जावख्रुबगोन दायो आङो नै मावनायसै आरो सिगां ससेनो भिडिअ लाग्रोनायसै बिनि उनाव आरोबाव आङो भिडिअ लानानै देखायगोन नै ओरै आलि खोगासिनो दङ जाय फाराफारि ओरै नायनांगौला ओरैबायदि सान्दुं आरोखि ना बाबारे बा ओरैबायदि नायनो हाखा आरोखि ना मावगासिनो दङ नै आं आरो नोंसिनो देखायगोन नै बेसेन रोगानानै माबायदि मोनदों नोङो मोजां मोनदों इन्टारेस्ट मोनदों आरोना आयो ओरैबायदिखा थोस दा गायबावगोनसो अके बेसेनफोर फैदों नोंबा दा बेसेनफोर फैदों दा ओइ रायजोफोर बेसेन फाननानै सान्दुं गोसा बेसेन फाननानै माबायदि मोनदों नोंसोरो मोजां मोनदों आयै नै सान्दुं गोसा बेसेन फाननो मोननाया मोजां मोनदों नो बेस्राफोर गैलालै आयै थावथामि फिसाय लायो दा नोंसोरो हामदों जाला हामदों नै ओरैहाय ज'नो बेसेन फोजोबबाय नै बिसोरनाखौलाय फुदों गायनोबा रोङोना रोङाथाय बिसोरो माखासेफ्रा दाखालिनि गोदान हाबा जानायफ्रा बेवहायफोर रोङोना रोङाथाय गोदान हाबा जानायफ्रा रोङोना रोङाथाय नै दाखालिनि हाबा जानायफ्राबा माइ गायनो रोङोना रोङाथाय नै सोलोंनाङासैनो एफा सोलोंनायसैना आयं नै बेसेन फोगासिनो दङ नै हैस खेबसेनो फोजोबनो नायखायो मावथि गोजा दा नारें गोदैनो नै नायसाय गलल' थाखायो नै हैस ड्रन लाबोनाय मोनला गोजौनिफ्राय खेबनाय मोनला नोंसोरखौ खोगासिनो दङ नै ओरै ज'नो आरोखि ना नै आच्छा ब्रमोन फंबायमोन बिदि आलि खोनो मोननानै माबायदि मोनदों दिनैहाय रायजोनि खामानियाव सान्दुं गोसालाबो बानाय मोनाखै मानला बयबो दंना आच्छा सान्दुं माखौ ओरैबायदि मोजां मोनबावदों आलिया खेबसे रानायसै आरोखि जोङो एहे थिगै बलिसो थिगानो बुंदों नों अखा हालाथ' थाखा नालाय थाखाया हुजुमे ने मा भाषानि होनदों इयो निग्र'फोरनि गोसोम जाथिफोरनि नै ओरैहाय मावगासिनो दङ नै आं जाबाय दानि जावदों आरो दोनदों नै बिथाङानो JCB बायदिल' नुखायो नै
Danger. Ayo, माबायदिलाय जिसिबि जाखो ना मा जाखो इलाय इन्टारेस्ट लाजालै इसिना ओरैबायदि इन्टारेस्ट आरोखि ना खामानियाव आयै दा बुंसै सौखिबो डाबल इन्टारेस्टलै आयै खुलुमबाय आमाय आंनि जय नार्जारि इउटुब चेनेलाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबाय आमायखौ जोंनिखौ दिनैहाय रायजोनि खामानि मावदों जोंहा ज' ज'नो लैहोर ज' दाबो गोसोखौ माबायदि मोनदों आमाय दिनैहाय खुसि मोनदों ने आमायमोना बोरायबायमोन नै होनब्लाबो बुंनो थाङोब्ला हिसाब खालामला जों सेंग्रानिफ्राय बांसिन मावो आरोखि ना नै आमायमोना नै बांसिन मावो हिसाब खालामोब्ला जोंनि मावनाया एसेबो रुजुजाया आमायमोनजों नै बोरायसा मानसिफ्रा एखेबारे सान्दुं अखा मिन्थिया ओरैबायदि सहायना मावनो हायो आरोखि ना नै ना आमाय बे आच्छा आमाय आं मिन्थिनो लुबैदों जोंथ' बिदि माइ गायनाय मानायखौथ' जों जानायनिल'खा नालाय बे माइखौ रायजोनि गायदों नालाय आं दिनै फार्स्ट टाइम गायनो मोन्दों बे माइखौ मा खालामगोन हानि हरनांगौ ए औ हानि लानानै गायदों नालाय माइखौ हानि हरनांगौ आरो ए आच्छा होनब्लालाय जोङो फाथोबो मावदों माइबो गायनाय हिसाबा होनब्ला माइ हरला फाथोनि फैसाखौ हरनो गलायबाय जोंने औ आच्छा अ दासो बुजिबाय दे आमाय गोजोन्थों औ नै जोंनि मिन्टु फंबाय बरिया आलि खोगासिनो दं नै फंबाया जोङो बिहावफ्रा तामुल खायासो आच्छा आफा दिनैहाय माबायदि मोनदों रायजोनि जोंनि ज' खामानि मावनायाव बुहुद मोजां मोनदों आच्छा बे मावनाया रायजोआव माखासे बाहायनोसै माखासे आग्लायनायफोरखौ बिद' जानोसै आच्छा ओमफ्राय दिनै बे माइ गायनायाव गोनाङा हानि थिखा लानाय हिसाबै जा जायो हा बिगोमानो हरनांगौ आच्छा जोङो आमायजों आं मेघालयआव मावफाबोदों आं जोंनि आमायजों आमाय माने सोमोन्दोआ एसे बोरैबा जाबाय जोंनि बिहावबो जायो आमायबो जायो सोमोन्दोआ मोननैखौबो सोमोन्दो जायो जिखुनु हक आमाया बिराद बोलोगोरा एखेबारे लान्थि मावनायाव बाथारखाया जोंनि आमाया बाथारखाया ओरैबायदि इन्ट्रेस्ट मावोना जोंनि आमाया आरो बेजों लोगोसे गुसुङै मोनसे मेसेज होनायसै आङो नै जोंनि बे बिहावफ्रा अजा आरोखि ना अजा इयो डाइरेक्टलि लाजिनोबो नाङा आफा माने नोङो आं गोबां मानसि लाङो मोनोना लोमजानाय साजानाय जिबौ सौजानाय माबा माबि हस्पिटालाव लाङो मोनो बेनिखायनो हठात नोंखौ नांगौ जायो नालाय डाइरेक्ट गामि होसोबोला स्रा आरोखि औ बेनिखायनो माखौ नों फाहामना हरनो आफा खोन्थाहरलाय एसे बेनोसै आरो जिबौनि टाइफड जानाय ओमफ्राय गोरलैफोरनि दाबा माथ्रि जानाय आच्छा बेफोरखौ होयो आरो आच्छा खोनाखाबायना रायजोफोर जोंनि नारें गोदै मन्दिराव आंनि बिहाव जायो बियो बिदि फाहामनो हायो बिराद मोजां फाहामगासिनो दं फैगासिनो फैयो मानसिफ्रा जोबनो थाङा फैयो सोरबाफोर बिदि जादोंब्ला जोंनि नारें गोदै एखेबारे आइ फवालि बारनाय लगे आइ दुबुरि मोननानै सिसुबारि बेजों सर्टकाट जागोन फिल्ड दङ बेजों सिसुबारि लामा हाइरड टार्निं दङ बेजों साहा दावखोला जोंनि नारें गोदै होननाय मण्डलियावहायनो मोनगोन आरोखि लगे होसोबोलानो मोनगोन नैबे आफाखौ माने महाबा बेस्थ' थाला लोगो मोननाय नङा होनब्लाबो फैनानै लोगो हमफैनो हागोन आरोखि ना नै मुलिफोरखौ नाङोब्ला खोन्था हरखाबाय जाय खोनासंदों गोसोआव लादो ना आफा औ हामबायसै दिनै माबायदि मोनदों माबायदि रायजो ज' ओंखारदों दा औ बिराद बरिया जादों बोरायबाय नै गुमैया जोङो होनब्लाबो सेंग्राफोरजों ज' मावनो समायामोन रेस्ट दोननांगौमोन आरोखि ना जों होनब्लाबो मण्डलिनि हिसाबै उफाय गैया मोखां नुजानांगौ जाबाय खदाल लालायनानै नै जावबाय आलि खोबाय आरोखि ना नै होनब्लालाय रायजोनि जाहैबाय गुमै उफाय गैया ओंखारनांगौ मावनांगौ जाहैबाय ने औ दे नै आगुन ओरै मावथि गोजा नै मावथि गोसा आबौ नै माथो ओरैलाय दैया
गुसुथार आबौ बिराद थान्दा होद बासोमनानै खामानि मावला उफाय गैले आच्छा दुगैसो मावदों नामा आबौ नोंलाय उफाय गैया गरमावनो थानो हाले आच्छा गैया नंगौ गोलोमफ्रुजोब्बाय आंबो साफा गोलोमजोब्बाय दुगैसो खामानि मावगासिनो दं दिनै जोबबाय ना जोबा आबौ जोबो ने सारा साइकेलखौसो मावो साइकेल दाना मानसिया साननो हाया साइकेलनि मानसि ने आबौ उफाय गैया जाहैबाय नै सान्दुंसो मावालाबो रायजोफोरजों अफिसाव जिरायग्रासो आयना नायो नामा आबौ एब्र' गैथ'वा दानायलै आबौ आयना दानायलै रायजो राजानो फोसावखाबाय आंनो आयना दानायलै आबौ न'खराव दावराव जायो दावराव जायालै थोनबावोसो आबैखौ मालाबा सिख्ल' ओइ आबै माथो बोरैबा जादों आयना नायोनो आबौआ ओइ देख' ब्र' माबायदि मोनदों दिनैहाय मोजां ने नै जोङो आलि खोजेनबाय ओरै एवजेनबाय आरोखि ना नै ओरै नङा उल्थानो जा सिदानो जा खययानो जा जोबनांगौल' आंनि लाबो जेरै मोरै जोबनांगौल' जेबो नङा आंनि थाखायबो जोबनांगौल' आरोखि ना औ जोङो मावथि गोजालै फंबायफ्रा नै मावथि गोजा मा होनबावना ओरैबायदि दैयाबो गुदुं दुंब्रुसो नै हान्थुसे हाबखायो नै दैया नै आयौ नै जोङो मावग्राफ्रा सान्दुं गोसा माबायदि मोनदोंरा दा जिबि बरिया दा गरम बोथोराव जिकेटसो गानो जोङो बिदाया नै माइ गायग्राफ्रा फैजेनबाय जोङो माइ गायग्राफ्रा माबायदि मोनदों दिनै मोजां मोनदों ना ज'द्रा ने आमाय इन्ट्रेस्टलै आयै हालेवगासिनो दं नै ट्रेक्टरजों हालेवगासिनो दं जोङो बैनाया देन्जारखा नै गासिखायोल' जाहैबाय दा नै नुबाय दा खर' थिखांबावो रागा जोंला नै देन्जार नै हेलौ गासिबो दिनै खुलुमबाय आंनि इउटुब चेनेलावहाय रायजो राजानि खामानि मावनानै माबायदि मोनदों नोंथाङा मोजां मोनदों बिराद मोजां दा आयै देख' आयै माइयाबो जासिनायमोन ने आयै दा नोंथाङालाय हा गरमा इले बेनो नै जेबो मोना जोङो नै ओरै जिरायलाना दङ नै